फिसा गोनां बुस्थु बेसारा नायलाय, फिसा गोनां बुस्थु गांसो नागिरलाबायो। भिडिअखौ हगारबाय आङो ससेनो, ओमफ्राय बर'नि ससे ओरैनो हगारलाबायदों। बबेबायदि सर्ट भिडिअखौ कपिराइट हरलायलायखो? आरो हिन्दी गान मोनसे माबादोंमोन आरो ससेनो, बेबो सर्ट भिडिअनो ससेल'। बेखौनो आंनि भिडिअआनो बेसेबांबा गोलावखा, बेयाव ससे मिउजिक होनायखौनो कपिराइट हरलायलायनाय जाबाय। नै माबायदि कपिराइट हरबादि आंनि बेसेबा गोलाव माबायानो आंनिनोखा भिडिअआनो, बेयाव बोरै कपिराइट हरखो बिसोरो? बबेना हरखो? हिन्दीना हरखो ना बर'ना हरखो? कपिराइट गान गोजामखाखौनो कपिराइट हरलायलायनाय जादों। नै दानफिनबाय आङो दा, नै एखेबारेहाय नै दाननानै दा हगारफिनसै आङो। नै ओरैबायदि समायना रमायना जायगा बेयो, बेसेबांबा गोलाव गोलाव माबाखा आंनिनो। ओमफ्राय मा जिनिसखौ कपिराइट हरलायलायखो? सोर हरखो? बर'नि हरखो ना हिन्दीनि हरखो बुजिनो मोनला। आङो भिडिअखौ दाननानै गोदान बेखौनो आङो दा आपल'ड होफिनसै। खामानि गैया, गानफोरखौबो होनो नाङा बेबायदिबा। नों आं पाब्लिकआनो नायनो माबा मोनाबा लाब गैया। बिदि हगारनानैबो होनो नाङा पाब्लिकआव, ससे मिउजिक होनायखौनो कपिराइट हरलायलायोबा। हिन्दीना हरखो ना बर'ना हरखो आं मिथिला बेखौहाय। दा आं दा दानफिनबाय, भिडिअआनो आंनि जोबखा। बबेबायदि मिउजिकखौनो कपिराइट हरखो बिसोरलाय? खामानि गैया, बिदिबा दिरुननोबो नाङा। नों आं पाब्लिकआ गानखौ इउस खालामनो मोनाबा माबाखौहाय गानफोर भिडिअफोरखौ दिरुननानै लाब गैया, पाब्लिकनो इउस खालामनो होआबा। बेथ' लं भिडिअबो नङा, सर्ट भिडिअनि थाखाय ओरै ससेल' होदोंमोन आं, बे जिनिसखौनो कपिराइट हरबाय। मा खामानि जाखो बेलाय? खामानि जाया। नै ओरैबायदि समायना रमायना आङो बे बेरायनाय नुथाय, बेखौ आङो फार्स्ट टाइम फैनाय, बेखौ आङो होनायाव आङो ससे माबा होदोंमोन आरो बर'नि, बेयावनो दा कपिराइट हरबाय। आं बेखौ दा दानफिनबाय, खामानि गैया। जा मोजांखा आसोलफोरना जायगाया, बिफां लाइफां बारिनो सारि सारि, ओरै गय बिफां, ओरै थालिर बिफां, ओरै औवा बिफां, ओरै खुमब्रानि बैसां, ओरै साहा फारसे माइनि दुब्लि। बा मासे समायना रमायना जायगा, बार खोलो खोलो बारनाय, ओरै हालदै हाइजेंनि बारि, खाथ्रि बारि, माबा बारि दंलायलायो। एखेबारे जिरायबाथाय थांनो बाखागोन आरो, ओरैबायदि खोलो खोलो बारनाय बारखौनो सुदेम बार गोजोन, बेखौ थांनो बाखागोन लोगोफोर। ओरैबायदि मोजां मोनखाबाय आङो जायगाखौहाय, जा फसायबाय आं। फार्स्ट टाइम फैनायनि। जोंनि गामि समायना, जोंनि गामि रमायना, सारि सारि गयनि फाथैनि बारि। बेबायदि साइस गोनां गामिखा। बेबायदि नुबाथाय माइ गोथां गोथां सोमखोर सोमखोर बिफांनि बारि, औवा बारि, गय बारि, ओरैबायदि मोजां समायना रमायनाखा। नै नुफेरै माफेरै जायगा, फार्स्ट टाइम बिदिनो थांलाबायनाय आंनि एखेबारे। आं दा बेखौनो गोदान हगारफिनसै। दा मिउजिक गोजामानो सोसननायाव बेबायदि फैबायबा माथो खालायबावनो? खामानि गैया माथो। मिउजिक गोजामावनो बेबायदि कपिराइट फैबाय नालाय आङो दानबायानो, आंनो नाङा मालायनि माबानाय। ओइ खाथिना जि मोजां मोजांखा, नै जि मोजां मोजांखा नै। ओमफ्राय आरो आङो मोनसे बुस्थु देखायनि र'। नै बै फोथारावनो मैसौफ्रा आराम, गांसोआनो गैया माबायदि। ओमफ्राय नै नुवाखैना, गांसो गैयाबानो माइहुं लुन्दा लुन्दि होनलायलायनाय, एखेबारे मोजां मोनो आं बेबायदिनो गामिफ्राव बेबायदि नुबाथाय। हनै मानाखुसि मानाखुसि, र' र' गारिया लाखिथ' र'। जा साइस साइसखानो एखेबारे नायनो समायना। बेबायदि नुबाय होनबाथाय आं गोसोखौ मोजां मोनो दै। नै थालिर बिफां, गय फुलि बिफां फिसा फिसा गायलायलायनाय, गभर्नमेन्टनि न' मोनदोंहाय हनै, जि मोजांखा। ओमफ्राय बै मुलाबारि दै, मुलाबारि मुला फोनानै दंखायो मालाय, जि मोजांनो एखेबारेहाय। जा मोजां मोजां खानाय ना गोराना, ना गोरान लाबाय आंहा दिनै। ना फैबाय थानोबो सम मोना ओंखायनो, बेनिखायनो ना दोनैनो लाखाबाय आं। नै मोजां मोजांथार।